आबसुनिफ्राय दिनै जोंखौ नायफैनो सोंफैनो जेबो माबायानो गैया। दिनै आबसुखौ जोङो मानि थाखाय दोनदों, मानि थाखाय दादों, आबसुआ गुनि गियानि बेफोर माबाखौहाय बुंनानैहाय सामलायनो हायो। बेखौदि बिसोरो फैनानै एसेबो खबर लाफैया, एथ'बां जोंनावहाय दिनै मिटिं खुंगासिनो, बिनि थाखायदि जेबो एक्सन लाफैया, जों आबसुनि मानसिफोरनि थाखाय दुखु जाया। गासिबो बेखौनो 100 बार बुंगोन दि जोंनो आदानि कम्पानिखौ नाङा, जों आदानि कम्पानिनो हा हगारनो हाया। आदानि कम्पानिखौ दिनै जोङो लाबोनानै जोंनि फिसा फिसौखौ लानानै जों माहाय जाहैगोन, माहाय थाहैगोन, मा मावनानै जाहोगोन जोङो। आरो आदानि कम्पानिया होनदोंदि जोंनो सासेयाव न'खर न'खर साख्रि बाख्रि होनो नागिरदों, डेभेलप मोनगोन, साख्रि मोनगोन। जों डेभेलपबो नाया, साख्रिबो नाया, जों नायनो दरखार गैया, नाया जोङो जिउ गारगोन बे बाथ्राखौ 100 बार होनगोन जोङो, थेवबो जों आदानि कम्पानिनो हा होनो हाया। आरो मोनसे खोथा प्रमद बर'निसिम, प्रमद बर' सारा दिनैहाय हारिनि थाखाय, बर' हारिनि जानानै, बर' हारिनि थै दंना गैया बेनाव? दिनै दि प्रमद बर'आहाय दाब दाब जायगायावहाय नुबोगासिनो बर' हारियाहाय लेथेर फिथेर, जेनेबा दुखु, बिमानि मोदै, बर' बिमानि मोदै, दिनै बेखौ नुनानैबो मानो जोंनियावहाय बे कम्पानिखौहाय नारसिनबाय थादों? जों एक्सन गैया दाबो प्रमद बर'आ। दिनै प्रमद बर' सारखौ होनबावो, प्रमद बर' सारनाव जुदि हारिनि थाखाय थै दङबा जोंनि बे हाखौहाय उदां खालामनानै होथों जोंनो। ओमफ्राय बे आदानि कम्पानिखौ जाय मानसिया इउजि सारा होनदों, गावनि हायावनो लांगोन, लांथों। इउजि सारा डेभेलप नांगौनो, जोंनो डेभेलपबो नाङा, लांथों। इउजि सारनो गथायनानै हरथों, जोंनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरथों बे हाखौ। आरो दा मोनसे खोथा, जोंहा दिनै फरेस्ट माबानिफ्राय आब' प्रमिला फैदों, मोजां जादों, जों गासिबो रायजो राजाया मोजां मोनदों। दिनैहाय आबसुनि मानसिया फैयैखौ जों गासिबो रायजो राजायानो दुखु मोनदों। आबसुनिफ्राय दिनै जोंखौ नायफैनो सोंफैनो जेबो माबायानो गैया। दिनै आबसुखौ जोङो मानि थाखाय दोनदों, मानि थाखाय दादों, आबसुआ गुनि गियानि बेफोर माबाखौहाय माबानो हायो, जेनेबा बुंनानैहाय सर्ट खालामनो हायो, सामलायनो हायो। बेखौदि बिसोरो फैनानै एसेबो खबर लाफैया, एथ'बां जोंनावहाय दिनै मिटिं खुंगासिनो, बिनि थाखायदि जेबो एक्सन लाफैया, जों आबसुनि मानसिफोरनि थाखाय एसे माबा मोनदों आरो दुखु मोननाय दङ। কালি যে আমার অসমৰ বাগান বিক্রি করে দিয়ে আমার মানুষ কত যাব, কত কাম করব? আপনাদেরকে তো চাকরিও নিদিয়ে। আমি তো ভাবিছিলো বিজেপিকে ভোট দিম, কিন্তু তেখেতসকলে কাম কৰা নাই। যেহেতু সরকার থাকোতে থাকোতে যদি আমি নিরুপায় হব লগা হয়, তেতিয়াহ'লে আমি ইয়াত বিকল্প অন্য সরকারের প্রতি আমি চিন্তাধারা কৰিব লাগিব, উপায় নাই। কি এটিএম খোলাটো কি ডাঙৰ কথা? এইটো পৰিৱৰ্তন হ'ল নেকি? লেবাৰ মিনিষ্টাৰ আছিল পল্লৱ লোচন দাস, ই নিজে কৈছে স্পষ্টভাৱে যে চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি যদি বঢ়াই দিয়া হয় তেতিয়াহ'লে বাগানটো বন্ধ হ'ব। যিবিলাক মোবাইল দিছিল, এই হাতত ফটকা ফটকি কৰি আমাৰ ভাষাত কয়, এইবিলাকতো এতিয়া বেয়াই হৈ গ'ল। যে তেওঁলোকে যি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে সেই প্ৰতিশ্ৰুতি ৰক্ষা কৰিব নোৱাৰিলে। 350, এইটো আমাৰ হাজিৰা, আপোনালোকৰ পকেটৰো পইচা নালাগে আমাক, হয় না নহয়?